आगोलाव दावराव दावसि जाहैनाया जाहैबाय बे आबसुफ्रा खालामोमोन जोंनि समाव आबसुआ जेब्ला इलेक्सन खाथि जायो बे समाव आबसुआ न' बड'लेण्ड न' रेस्ट बिदि आन्दलन खालामग्रा ओमफ्राय गन्डगलखौ आबसुआनो खालामोमोन जोंथ' दा खालामाखै सान्थि खिन्थु जोंनि समाव आबसुआनो आन्दलन खालामनानै स्कुल कलेजनि गथ'फोरखौ लानानै आन्दलन खालामनानै दावराव दावसि खालामोमोन बे आबसुसो खालामोमोन प्रमद बर'आनो खालामोमोन बेखौ रावबो खालामा सार नुनो मोनदों जे एनडिएनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा नोंथांनि जादुआ सोलिला बेफोर बुंनो हायोब्रा राजनितिकआव बेखौ बयबो बुंनो हायो एनडिएनि खाथियाव आं जेबो नंगौ नङा बेयो राजनितिकआव बयबो बुंगोन खिन्थु दिनैनि एक्जाक्ट पजिसना मा UPPL हिसाबै खुनु पजिसन गैया दा UPPLआ जेनखाबाय नायबाय था प्रेजेन्टआ देखायगोन जों सार जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बोसोर बैसो खुंथाइ गोहोआव गैयाब्लाबो जोंहा सायख'थियावहाय गुबुन दोलोनिया बिराद मिनिस्टारफोर नामायै नोंथांमोननि हेंथायै केम्पेइन खालामगासिनो बिसोरो गिनाय दं नामा नोंथांमोनखौ लानानै दाथ' जों मिथिनायाव अशक सिंहाल दंफैयो मन्त्रि आरो जगेन महन दंफैयो BJPनि मन्त्रि बिसोर सानैया मोना ओंखारबाय थादों सानाव ओंखारा बिसोरो मोनायाव 6टानिफ्राय ओंखारो मानि थाखाय ओंखारो सार मोनायाव बहुद खामानि जायोना माबा माबि खामानि मावखुमानो हायो सानावबाथ' मावनो हाया ओंखायनो मोनायाव ओंखारदों बेल' सार बिथांमोना बुंबावदों दि अब्ला बिस्कुटि बायनाय लोगो नोंथांनि दोलोआ थानाय नंला बिथांमोना मोनसे बे उल्थासो बे उफ्रा बिसायख'थियाव BPFआ देरहायो बिथांमोना गिदों BJPआबो बिराद गिदों UPPLआबो बिराद गिदों जायनि थाखाय हर सान नाजालागासिनो दं जाया जोंनि मिटिङाव जुदि 100 जन जायो बिसोर मिटिङाव सानैल' जायो मिथिबाय ओंखायनो दा बिसोर मोना न' हाबनानै माबा माबि मावखुमानो सानदों खिन्थु बिसोर जाजागोनल' जेबो खामानि होनाय नङा आमथिखानिफ्राय लानानै दागगारि आरो सालाकाथि नोंथाङा गिदिंबाय माबायदि मोनदों रायजोखौ बिराद मोजां दागगारि होन आमथेखा होन ओजों बासुगाव होन सालाकाथि होन गिदिंगासिनो दं आं मथथे बिराद मोजां BPFनि पजिसना गासिबो जाथि जनगोष्ठियानो BPFजों दं आरो एइबार जितु बाइ इलेक्सना BPF दल देरहानाया खाथां 100%।